भटार आरो आधारखौ जों भटार हेल्प एप्सजों जों माबोरै लिंक खालामनो हायो बेनि बागै आं दिनै खिन्थानो नागिरदों। भटार हेल्प एप्सखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय, अब्लानो जागोन। आं खिन्थानाय बायदि नायनाय थाबाय थाबानो जाबाय, अब्लानो नोंसोरबो हागोन। आं खनसे बिदिनो नायबाय थाबानो जाबाय। बे भिडिअ'सआव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, गोदान भिडिअ' लाबोबाय थानो हानाय बायदि। बाव मोनसेबा मबाइल नाम्बारखौ होनांगोन जों। मबाइल नाम्बारखौ होनानै जिखुनु मोनसे मबाइल नाम्बार होबावो जों। बेयाव इमेल होनांगोन, मबाइल नाम्बार, इमेल। नोङो मबाइल नाम्बारखौ होआलाबाबो एख' जाया, इमेलखौबो होआलाबानो थानो हायो, एख' नङा। रेफारेन्ट आइडि थागोन, बे रेफारेन्ट आइडिखौ नायनो थाखाय स्क्रिनशट खालामनानै दोनबानो जाबाय। नायबाय थानांगौ, एखे जादों जायाखै।